नायलाय लोगोफोर नै पुलिसफोराबो खावथं खावथं जिरायलाबायजोबना दङ टेन्ट लायलांबायसो खोमा बेस्राफोरा नेनानैनो माखासे ओरैजाय दङ नै लोगोफोर हरखाय बारा इसेबां मोजां नुवाखै सान मोनब्ला एसे मोजां नुगौमोन आरो नै लोगोफोर बिसोरनो दा मदिया फैनाया नै लोगोफोर नै लोगोफोर नै मदिया नैबे गारि फिसायाव दङ लोगोफोर माइरं लाखादों जों माइरं संना जाहैसै जोंनो नै लोगोफोर नै थांबाय मदिया ना बैयासो दंमोननो गोसोमावसो गारि गोसोमावसो दंमोननो आं मिस्टेक बुंफ्लांदों लोगोफोर गारिजों गारि ओरैबायदि लाइन नै बाब 300थासो दं खोमा गारिया दहायनिफ्रायनो साबायनो मोनासै ना एसे बेस्थ'नि थाखाय साथाम माइरं दंखायो बे माइरंखौ संना जाहैसै मैगं दंखाजोबो गारिया गारिजों गारि दंदां 300थासो थैबाखौ मानसियालाय जानो थैयावनो माबायदि गारि दहाय जोङो खोनानायाव जोंबो मोनथियामोन नालाय मदिखौ थैबायसो होनना खोनादोंमोन जोङो ओजोंहाय फैदोंसोनो गुवाहाटियाव गारिया लाग्ला गारिलै फैसा थफ्ला खोमा दंबावोसो बुहुद दंबावो yang dong ruyau bawa jalur riau ini ada jurlang nó phi lại sih नै मानसिफ्रा ओरैबायदि जमा जाजोबना दं नै लोगोफोर नै मानसिफ्रा ओरैबायदि जाम जाजोबना दं नै लोगोफोर ओरैबायदि मानसि जाम जाजोबना दं नै लोगोफोर नायलाय लोगोफोर ओरैबायदि आरोना मानसिफ्रा मोस्रोमानोसै लोगोफोर मोस्रोमानोसै telepon unen ro नै जोंहा मादै जानाया खालामबाय गैयाब्रा लांफेर फालासो फाग्ला बाला देलाय गुमै लांफैदो